Tinini o muituni shal 1984 23 August edisi ni bagi kebangma borok coba khala edisi manmani shal o shalno palalai khwai Asrambari constituency te khwai Ramchandragarh constituency khwai SDM ni thani grata tepralai no tei khorangti salakha palkhe पुइलानो चिनी जोतो मीडिया फ्रेंड्स संग बेलेग बेलेग हामबाय दिनी सातुनि जरफान नरक चिनो लग्रिवै चिनो माके लग्रिमान बागै तै चिनोरो फाइसक बायजाक चिनी टीटीएडी साबंगनि ऑनरेबल एमडीसी बरमना अनंत देबवर्मा तैबो तंगो चिनोरो सीनियर लीडर चिंती ब्रह्मथनि बरमना दिनेश देबवर्मा तै चिनी तंगो सेंट्रल वर्किंग प्रेसिडेंट टीडब्ल्यूएम नि बरमना स्वप्न देबवर्मा तै जोतो चिनी ब्लॉक नि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट वाईटीएम नि टीडब्ल्यूएम जोतो लीडर्स ऑफ तै जोतो चौबन सेंग्रो जों तिनोरो मोर देन 15,000 जों आश्रामबारि बाय रामचंद्रगार चिनी अतुंगमानि जरफानो सामुंगनि जरफानो जों बिजि शेड्यूल फानो चिनी बुबागारनि खरन कप्लाय खालायना बागै जों तिनी ग्रेटर त्रिपुरालेण्ड चौबानो कप्लाय खालायना बागै तिनी चिंगरो वाई रामचंद्रगार कन्स्टिट्युएन्सी तै आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सी नि जों तिनोरो मेमोरेंडम सबमिट खालायना फायलायजाक चिनी एसडीएम अफिसो था खालायो अमरि बिसितै जों तैबो खरन कप्लायगै चिनी बुबागार फाननो जों कप्लाय खालायो बसकान वान लास्ट फाइटर जों कप्लायगै चिनी हा चिनी सासन चिनी हा चिनी अधिकार ngन बागै जों तिनी अलामा थांगि दंगो ते आमा हाकिनो हायनो हाय दिनी 23 अगस्त दिनी चिनी जों जतन साइमनो टीटीएडी हाबं मामानि साल ओ सालो जों बेलेगने खातुंजाक ते तिनी ओ टीटीएडी हाबं मामा यागलबो जों चिनी पावने एक्सरसाइज मा खाया तांगि हिंगे चिनी हा चिनी सासन उंनायनि बागै याबा जों तेबा हामबायरिवो चिनी दफानि बागै चिनी टीटीएडी हाबं स्नामनानि बागै जे सोबा खलाय सागनि फान खिबिनाय सागनि कलम दिखिबिनाय सागनि लांमा रै थांनाय चिनी जत सोबानि सेंग्राक न जों तिनी मुइटु खलाय बरम बरम रिबो जों खुलमुया फारो आबन यागलो हायनो हाय हास्ते हापु हापांनि जत लुकुरक न तिनी ओ टीटीएडी हाबं मामान सालो नरम खागाम या परखरो याबा चिनी चौबाबन तंनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड चौबा मामा अबन तंनाय चिनी चौबानि बिसिंते जों कुप्लायंगै चिनी हा चिनी सासन चिनी हा चिनी अधिकार नन बगै जों तिनी जत चौबानि सिंग्रा खलायजा आसमा हामबाय तामनो तै तिनी को ग्रेटर त्रिपुरालेण्ड चौबानि तै जों तिनी चिनी माननीय गभर्नर न जों मेमोरेंडम बिजा बिनि थ्रुते जों एजेम थ्रुते जों मेमोरेंडम हामबाय ओ सालो जों एडिसि मामानि हाबानि सालो जों एडिसि मामा तो जों प्राय 1939 बोसोरनि थाखा हायपानो सिनि तिप्रासरो तागबो जे जुंजालो दङ जे कस्त दङ ति काहामा नुया कारण थि मतमाया लावा काहामा हिमिया आवन बागैनो सिनि तिनिनि म सालो जों तिनि एडिसि मामा सालो सिनि जे तिप्रा मथनि नाहारमं जे जिनि गेदार त्रिपुरालेण्ड ओ गेदार त्रिपुरालेण्ड नि दिमानो जों तिनि एसडीएम नि थ्रु गभर्नर जों कासे मेमोरेंडम सबमिट खायका आबनो सिनि नाहारमं जे जों आसुक बोसोरन थामय आगलको सिनि तिप्रासारो yok सममाया आबन बागैनो जों म दिमानो माति साका जे जों जदि गेदार त्रिपुरालेण्ड जदि स्नामजाय एबा गेदार त्रिपुरालेण्ड जदि माय हांखाय सिनि तिप्रासारो थिनां लामा माने जों नुग्लिया आबगायनो जों म सेपरेट दिमान मा सानका नादि 1949 जों बारबे माजारमन परे ताबो प्राय 63 64 याङै दङ तेफानो सिनि तिप्रासारो ताबो कोनो आमति हाय जे रकम माने गुबुनि बररक जे रकम सेबसाब मामा हाय जों आमा हाय सेबसाब माया तारमदि तावसनि सेंट्रल गभर्नमेंट नंथन स्टेट गभर्नमेंट नंथन सुनो माने निजिनि बोसा हागाया माने बोसा साथे हागाय आमते हेगे सुनो थुमै दङ आबागैनो जों ताबो तिब्रामाता एडिसि हापामा फाइमान यागलो सिनि जे दिमान नाहारमो तिरमो एडिसि मामा सालको ओ दिमानो थुय जों तिनि एसडीएम नि थ्रु जों गभर्नर साबमिट मा खालाय